खुलुमबाय लोगोफोर माने जोंनि बर'नि गेजेराव माबा मोनसे बिस हाबनानै दङ नामा ना माने जोंनि बर' हारिनि सिनस्रिखौ गुनजेर एम्फौआ अरमारदों नामा माने बर' हारिखौ माने बर'नि लिडारफोरा सोरनिबा थिननायजोंसो माने सोरनिबा इसाराजोंसो सलिदों नामा माने गोसोआव बिदि सानखांनाय फैयो आरोना माने निउसफोराव बेलेग बेलेग बाथ्रा बुंनाय खोनाबाय थायो नुबोबाय थायो माने दा मैयासो जोंनि आसामनि चिफ मिनिस्टार हेमन्त बिश्व शर्माया बुंदों माने जों बिखौ बयबो मामा होननानै बुङो बियो माने मामा होननानै फेमास जोंनि आसामाव मामा होनबानो मिथिखाबाय आरोखि माने चिफ मिनिस्टार हेमन्त बिश्व शर्मा ओरै बुंलायनांला मामा दाबो आं मामाखौनो बुंसै माने जोंनि मामाया बुंदों जे माने सरनियाफोरा माने असमिया नङा आरोना माने बिसोरखौ सरनियाफोरखौ मा होनदो कसारि टाइटेल लानो होदो कसारि टाइटेल लायोबा बर'आव गोलैसिगोन आरोना माने कसारि टाइटेलखौ सरनियाफोरखौ लाहोनानै बर'नि बाहागोखौ बर'नि मोननांगौ बाहागोखौ माने सरनियाफोरनोबो होनायनि प्लानिं खालामदों नामा ना गावसोरनि भागोखौ होनांजानो गिनानै बर'नि भागोखौनो लाथो होननानै कसारि टाइटेल ला होननानै प्लानिं खालामदों नामा बिथाङा बुंदों जे माने सरनियाफोरा आगोलनि श्रीमन्त शंकरदेवनि थ्रुयै माने सरन लाबोनानै थानाय माने बिसोरनि श्रीमन्त शंकरदेवनि थ्रुयै माने मा होनना बुङो समायखिरा लाबोनानै सोलिबोनाय मानसिफोरखौनो सरनिया होननानै बुंदों आरोना बिनि थाखायनो बिसोरो माने सरनिया लायोब्ला कास्ट सार्टिफिकेट मोना माने ट्राइबेल संगति होनना बुङो एसटी सार्टिफिकेट मोना बिनि थाखायनो सरनियाफोरा कसारि लिर अब्लानो कास्ट सार्टिफिकेटखौ मोननो हागोन होननानै बुंदों आरोना दा नोंथांमोना मानि बुंनाय फाखनखौ एसे खोनासंना लाग्रा आं भिडिअ फिसा खिथिनि बिनि उनाव सावरायफिनसिगोन শৰণীয়া কছাৰীসকল কছাৰীয়ে গতিকে তেওঁলোকক আমি সাৰ্টিফিকেট কছাৰী বুলি আবেদন কৰিলে সাৰ্টিফিকেট পাই থাকিব যিবিলাক বড়ো কছাৰী মূলৰ জনজাতি তেওঁলোকে বড়ো কছাৰী বুলি আবেদন কৰিলে সাৰ্টিফিকেট পাই থাকিব কিন্তু যদি শৰণীয়া বুলি লিখি দিয়ে শৰণীয়া শব্দটো সংবিধানত নাই কাৰণ এইটো আমাৰ শংকৰদেৱৰ ধৰ্মত শৰণ লোৱা সকলক বা নাম কীৰ্তনত শৰণ লোৱা সকলক শৰণীয়া বুলি কয় ই এটা সাংস্কৃতিক শব্দ আধ্যাত্মিক শব্দ কিন্তু এথেনিকেলি তেওঁলোক হ'ল কছাৰী গতিকে কছাৰী বুলি লিখিলে সাৰ্টিফিকেটখন পাই যাব শৰণীয়া কছাৰী বুলি ক'লে তেওঁলোকে নাপাব কাৰণ শৰণীয়া শব্দটো আধ্যাত্মিক আৰু সাংস্কৃতিক শব্দ এইটো নৃতাত্ত্বিক শব্দ নহয় दा नोंथांमोना भिडिअखौ नुनायजों लोगोसे खोनाबायबा आरोना माने मामाया जेरैबायदि बाथ्रा बुंदों माने जोबोर साननांगौ बाथ्रा जाना फैदों आरोना माने बर'नि बाहागोखौनो माने बर'फोरनिफ्राय सेनानै बिसोरनोबो होनायनि सुबिदासो खालामदो ना गावसोरनि बाहागोखौ खमायजानो गिनानै बर'फोरनिखौ लाथो होननानै प्लानिं खालामदों आरोना माने जोबोर साननांगौ बाथ्रा जाना फैदों जे माने एसटी सार्टिफिकेटखौ बिसोरो आगोलनिफ्रायनो लाखादोंमोन खोनानायाव बुदान लाखादों आरो बिनि सायाव आरो मा गले गले बाथ्रा ओंखारबाय थायो माने सरनियाफोरा आसलते माइ बिसोरो असमियाबो नङा बर'बो नङा माने बिसोरो दाउबो नङा जुनारबो नङा बादालि नामा बिसोरो बादालि टाइप नामा सरनियाफोरा बादालिसो बुंनांगोन इखो माने सरनिया टाइटेला कसारि लानानै बर'नि जानो नागिरदों जेनेबा बर'नि ट्राइबेल मासिखौ सिटखौ लानो नागिरनाय प्लानिंआ बेफोरबायदियाव जाहैबाय आरोना माने बादालियाव बुंजायो आरो बिसोरखौ दाउबो नङा जुनारबो नङा बादालि नङा असमियाबो नङा बर'बो नङा अ बर' जायखौ बुंना लादों बिसोर थिगानो अ बर' माने बादालि बिसोरो बादालियावसो गोलैयो दा ट्राइबेल हिसाबै जोंनि बर' नाम्बार वान होनदोंमोन दिनैसिम माने बड'लेण्ड सोरजिनानै मोनाखै दा बिखौ आं बुंनो थांला बिनिफ्राय माने सरनियाफोरा निजा भाषा दंना गैया आसलते निजा भाषा गैया हिसाब बुंनो थाङोबा माबोरै गैया असमियासो रायलायो बिसोरो असमियासो फरायो असमियानि ड्रेस गानो माने बबेयाव बिसा एक्सट्रा माने जाति हारि माबा सरनिया बेफोरबायदि बुंनायनि माबा गैया आरोना बिनिखायनो हेमन्त मामाया डाइरेक्ट बर'निखौ नाथ्रोदना दोनहरबाय आरोना गावसोरनिखौ लाखायाखै माने बर'निफ्रायनो गुस्लायना थांदो बिसोर बर'नो थाथो ओरैबायदि प्लानिंआव माने कसारि टाइटेलखौ लानो थिनदो आरोना मुल घटनाया बेनो जाहैगोन बेनिफ्राय माने जोंहा बर'आ एक्सट्रा राव दोङो एक्सट्रा आखर दोङो एक्सट्रा हारिमु दोङो ना गासिबो दोङो बर'आ बिदिनो ट्राइबेलफोरा
कार्बियाबो दङ लालुङाबो दङ मिकिराबो दङ ना माने मिसिंफोराबो दङ बिदिनो गावबा गाव बयहाबो निजा भाषा दङ आरो ना माने नाथाय सर'नियाफोरा निजा भाषा गैया मा रायलायो बिसोरो असमियासो रायलायो निजा भाषा नङा बियो माने असमियानिसो बर'फोर रायलाया माने बर'निफ्राय गुस्लायनाय थांदो श्रीमन्त शंकरदेबनियाव सर' लानायनि थाखायनो सर'निया खालामनानै होदो बिनि थाखायनो बिसोरो कसारि टाइटेलखौ लाफिन माने बर'आवनो थाफिन होननाय बिदि जाहैबाय आरो दा रायजोफोरा गोबां साननांगौ जानानै फैदों जोंनि बर'नि गेजेराव माने बिस हाबनानै दंमारो आरो बर'नि सिनस्रिखौ माने गोदोर गुन्जेरफोरा माने इसे अरबोगासिनो दं आरो ना माने गोदोर गुन्जेरफोरा बर'नि सिनस्रिखौ इसे अरफायगासिनो दङ माने बयबो मोजाङै साननानै बयबो खौसे जानानै बयबो माने मोनसे थांखिजोंनो लामाजों माने मोनसे थांखिनि लामाजोंनो थांनानै खामानिखौ मावनांगोन अब्लासो माने जोंनि बड'लेण्ड दाबि खालामनायनि मिनिङा ओंखारबोगोन आरो ना माने दा जों बेखौनो नुनो मोनबाय जे बेयाव माने सौरनियाफोरखौबो जुदि कसारि टाइटेल ला होनानै जुदि एस्टेट सार्टिफिकेट होयोबा बिसोरबो जोंनि बाहागोखौ लासिगोन कसारि टाइटेल माने बर'आव फैखाबाय माने जोंनि बर'फोरासो कसारि लिरदों दा ओमफ्राय माने बर'फोरनि बाहागोखौ बिसोरनो होनाय जागोन आरो ओरैनोबाबोथ' लाखाना दं एसटिखौ दा बिनि सायावबो गले गले सावरायलायबाय थानाय जायो दा जोंनिया रायजोफोरा साननांगौ जे माने कमेन्ट खालामनांगौ जे माने निउसाव होनांगौ जे माने सौरनियाफोरा कसारि टाइटेल लाथावो ना लाथावा माने बयबो कमेन्ट होलायनांगौ दा नोंथांमोनाबो आंनि भिडिअखौ नायदोंबा नोंथांमोना कमेन्ट होदो माने सौरनिया टाइटेलफोरा कसारि टाइटेल मोनथावो ना मोनथावा दा आंनि हिसाबाव बिसोरो टाइटेला मा धोरोमा मा जाथिया मा बयबो सोलायलायबाय थानो हायो खिन्थु बिनि गेजेरावनो माने मोनसे गोसोआव सानखांनाय फैयो जे माने जि कसारि टाइटेलाव हाबगोन अब्ला बिसोर जोंनि बर'नि खायसे बाहागोखौ माने लानायनि चान्स थायो आरो ना मोननायनि सुबिदा थायो दा बिनि थाखाय नोंथांमोनाबो कमेन्ट खालामदो बिसोरो कसारि टाइटेल मोनथावो ना मोनथावा